যতন হয় কাহাম তিনি जों गोदोग मास हलो आं खाख्लायो जिनिति प्रसारक कायसा फियक जागनानि लामा तै फियक जागमानि साल हिनै मानो कताल साल हिनै मानो बुबाग्रानि गुबै गोथारनि चबानो केबेंनानि बागै रां ब्रुम ब्रुम लुखलायका जिनि बिरोधी अपशक्ति रक जागाय जागाय डाइरेक्टली एडिसि निर्वाचन फाइनाय जिनि ति प्रसारकनि से निर्वाचन जिनि ति प्रसारनि बिसिङाव से जों संलायमानि आ जागाव हाजार हाजार जेनेरेल एलाकानि 10 फाइनाय बीजेपी नि डाइरेक्ट हस्तक्षेप खायनाय चिनि पारा पारानि बर'नो बदरिया खायै सिक्रि चक्र खायनाय फिकं रासिगै बय तगै साप्पा बद्रमानि परेबो बुबाग्रा तै थानसानि नाहार मनता सय मानलिया जों कप्लायंखा फियाबा बाक्सा बक्सा जागाव जों नारगै मानलिया ब्रुम ब्रुम खालायनाय बरक विभिन्न प्रकार अपचेष्टा खायमानि परेबो बरनि प्लानिंग फेलुरंखा तै कताल साल जों कथार साल जों तिनि मानखा तै साल नायनि परेनो बैसो आबान बागै जों गाहाम के नाबनोबो गाहाम करंखे जों पालायलायनाय आनि आपिल अबन तंनाय जिनि तिप्रासा सिमिलिया डाइरेक्ट बयनि बरक फाइसे जिनि बर हमला खायफिसो एडिसि निर्वाचन आबनि बागै नमो जिनि जातिनो केबें मानि स्राय स्राय जों नुकजाखा अब पाइथांनि लड़ाई हेङि थांका फियाबा जिनि बाक्सा बक्सा ताखुग्रक बरनो लगरै निजेनि ताखुग्रनो बुखा तखा निजेनि ताखुगनि बिरुद्धनो थांका निजेनि बुबाग्रानि बिरुद्धनो थांका हायपानो आं कबकनाय बै जेसोक फानो बैनि चुकलि बाय हामिया अंथों जों हामिया अंगिया जों अमनो फुनुगै मारनाय हिंसा बाय कुनो समयनो जय खायमिया अब इतिहास प्रमाण तंगो तिनि बाहायनाय प्रमाण अंखा जे हिंसा बाय तिनि जय खायमानलिया हामजाक मुंनि बिसिंतै बुबाग्रा थानसा खलायनाय जे कप्लायं मानि आबनो जों हामजाक मुंबायनो जरा नायसरे मुंनि लामानो रमनाय रगनो जों बरनि बखानो गलेरबै हामजाक मुंनि लामाव सुक्तुबै मा फायनाय आबनि बागै नायसरे मुंनि कुनो थाइकरै नायसरे मुंनि कुनो लामा तारम लायदि जों कामि कामिबो जरा सानाय रक बीजेपी सरकार फायके बनो बुनाय बनो नगतनिया बनो तगनाय बुनाय हिमानि आबनि विपरीत खलाय जों मा फुनुगनाय जिनि फाइमानि यागुलो जों फायका ताबुक जों फाइमानि यागुलो बरनो जों हामजाक मुंखमनि तुरासिया फारनाय जरा सुना माइके नायसरनाय हिनाय रना आर जरा आं कबगो जरा यां यं खारै तंनाय रक तिप्रा मथासे फायका आं बरनो आइगि दम किरजा गांताक नगत तंगै मानलिया हिनै यां यां खारनाय रक नर के बता किरिदि आं जत्तनो साजाक जिनि तिप्रा मथानि बरक रकनो नरक बुनाय तकनाय हिनपानो जिनि तिप्रा मथानि बरक कुनो समयनो के बाय बुलाय तगलायंनिया आर जरा बुलाय तगलायंनाय जरा जों पाइखायहैनाय निजेनि ताखु बाय ताखु बिशृंखला चेष्टा खायनाय आबो बुबाग्रानि प्रिन्सिपल तै बिसेसखाय आंनि निजेनिबो प्रिन्सिपल अंगै सिमाया हैसि जिनि प्रिन्सिपल अमनो हामजाक मुंनि प्रिन्सिपल जिनि प्रिन्सिपल अमनो थानसानि प्रिन्सिपल जिनि प्रिन्सिपल अबनो एडिसि निर्वाचन जितिमानि खतरक गया एडिसि निर्वाचन जितिमानि बिसिंतै हामजाक मुंनि बिसिंतै जों सामुं काहाम ताङैनाय जिनि जे मेइन लक्ष्य ग्रेटार त्रिपुरालेण्ड तै जिनि दफानो फियकनानि बागै जे जिनि गोबां माजे इनिशिएटिभ नाजाक दंमोन आबनो साक्सेस खायनायनि सामुं आबनो जिनि पहिला सामुं बुंनाय तैबो ताबो आं कंग्रेचुलेशन मायाफोर जरा पास संनाय रकनो तै जत दल निनो तै चिनी मिर्जा थले राजापुर आमचाइनि
lukurokno ang kobogo ang Simon norok kabangma bukhaw dukho nangjaka karon sapa bot kabangma roinai direct fatarni faine interfere khaika jonogonni bot jonogonni সমর্থন ani পক্ষে নতং ang Simon tei 332 ta bot bai asag ranking khai asag rang loklai borok asag khaiman pore 332 ta sin se kabang mano amani bai kono khat thaijangnai krei ang samung tangai thangnai amchaini development ni bagai sini Mirzakathali Rajapur Kotorma elaka or jagao 5টা ব্লক 5টা বিধানসভা ni ADC 25টা ADC ভিলেজ কমিটি খবজাগো ও 25টা ভিলেজ কমিটি আং যে কগ্রই থাংমানে প্রত্যেক 3 মাসে একবার আসগই নাই বাহাইকে ডেভেলপমেন্ট খাইনাই বাহাইকে চিনি টিপ্রাসারনি এম্পাওয়ারমেন্ট নসং ইয়া ফাউতো ইমাননাই আবনি বাগৈ অবশ্যই আং যে কগ্রমান আবন আং সামং খাইনাই আং নগা আসগই তংয়া তাই কাইসা কক কে সবচেয়ে বেশি মুক্তিমান মানিকা চিনি Mirzakathali Rajapurni borok rok tani bangi himalaya thangnai 70 বছর o jagao जों बुइनि दासत्व बुइनि गुलामियाव मा तंखो फार्स्ट टाइम ताकलाय जों बुइनि गुलामिनि yakni yokha आं खाख्लायो सिनि टिप्रासारनि बाजार ओंनाय सिनि टिप्रासारनि बिजनेस ओंनाय जों बुइनि गुलामियाव तंमां जे सिनि बखाव किरिमा हाबजाक तै गुलामी हाबजाक आबनो जोंनो किसा जोंनो अंक्लक अंसलरि गलांखा जदार गाया सोमार गाया हिनै कग तंगो जों किरिया मांनाय जों केर कथार कबै मांनाय तै जों केर कथार कबैनि साथे साथे जों साहसै किरिया मांनाय ईश्वरनो पयता साखांगांके थैना नाता करिदि कबैनि बागै जान खेजान रनानि जों केयार बातंनाय आमनि बागैनो आबो मनो आं सानाय फायदि पाल खेचों जोंनि ADC आमजायनो नायथावथावखौ जों तिसालायनाय दायित्व गोबां मासों माननाय आ दायित्वनि अपबेबहार खायलाया खायनाय जों गाहामखे नायथावखे जों सामंताङै borok rokni बोखानो teibo गाहामखे जों माननाय जात जाते tei बायसा निर्बाचनफोराव जों ताबुक जे যারা ক্ষমতা ফাইনাय अहंकारि थांनाय रखाय अहंकारि हैनाय सिम्पली भाबे जों borok rok bai tongै जावैनाय जों borok rok bai बाहायके जों teibo हामजाक मुमाननाय हामजाक मुमाननाय बाहायके जों सिन दफानि बागै चबा खायथानि बुबाग्रानि फानो teibo राग्रि माननाय आ सामंनो जों ख्लायनानै मा थांनाय बुबाग्रा बचिनि बुबाग्रा सेमिया खरकसा ग्रेट लीडर हिनि मानो एज ए पर्सन ग्रेट ह्यूमन बीइंग हिनि मानो ओमहाय बरनो जों बसकाङो मानै तंगै जे बरकनि थानि किच्छापन अहंकार करै जे बरन थानि किच्छापन हामिया वानसं मुंकरै ओमहाय बरनो जों बसकाङो मानै तंगै जों बुंसबनानै कग्या जों कतय मांनाय teibo kotoi mangnai जों teibo kotoi nginai jonogonni sarthe जों sangma khaliनाय asakno koksasinai jottono hambai khulumkha bubagra eglokthong tiprasa daktino thansangai je choba जों chenglai o choba daktino haba sini rak ungthong tei जों sini je gul ajago daktino sogoi manthong palkhe hambai khulumkha tipramata eglokthong bubagra eglokthong tiprasa rok thansangai mohai keno sapsakhai thumjagoi thangsita